हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै आंनि फंबाय बिनानावमोन आरो लोगोसे आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मामुस प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बिएम सोदोब चेनेल स' गाइस गोबां दुखुनांथाव खौरां आरो लोगोसे आं बेखौनो बुंनो सानदों कि जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां दावराव दावसि जागासिनो दं जेरै साखनद्रा थांनाय सोरनिबा गार्लस हस्टेलाव थांनानै बायदिसिना रोखोमनि बायदिसिना खालामना थांनाय नङा होमबा बिटिसि एरियायावबो जादों नङा होमबा स' बिदिनो गोबां दावराव जादों बिटिसिल' नङा आउट अफ बिटिसियावबो जादों थिग बिदिनो आरो गावनि बियानै जानायखौनो बुथारनाय फैसा थाखानि थाखायनो आरो गावनि फिसाला जानायखौ बुथारनाय गावनि बिफा असेखौ बुथारनाय गावनि हिन्जावखौ बुथारनाय गावनि हौवाखौ बुथारनाय थिग बिदिनो गोबां दावराव जागासिनो दं जोंनि बर' हारिनि गेजेराव थिग बिदिनो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय 3 नं नावखाथा गामिनि सिङाव थाग्रा प्रदीप दैमारिया गावनि हिन्जाव अनदुमै दैमारिखौ बुथारदों माने सिखाजों दाननानै गोदोनायाव स' गोबां दुखुनांथाव बाथ्रा नङा होमबा बिदिया बे प्रदीप दैमारिया गावनि हिन्जाव अनदुमै दैमारिखौ बुथारनायाथ' थिग बिदिनो सिगाङावबो गोबां बुथारदोंमोन आरो दा नै बिदि माने बेफोरबायदि जाथाय जानाया बन्द जायाखै लोगोफोर गावनि रागाफोरखौ एसे दबथायनो नाजा लोगोफोर प्लिज गावनि रागाफोरखौ एसे दबथायनो नाजा रागायाथ' गावजों गाव जालायबाय थाखायो हौवा हिन्जावनि गेजेराव नांगौबा नोंसोर सानैनि गेजेराव थानो हायाबा थालायनांला बिनि गेजेराव फाथैलाय बिसि मालायनि जिउखौ इसेबां खस्थ'यै बिनि बिमा बिफाया फेदेरनानै बेखौ हाबा हरदों नोंनो आरो बिनि गेजेराव नोंजों संसार जानो हरदों आरो बिनि गेजेराव अब्लाबो नों मा खालामदों बेखौ लाबोनानै रायजो मोजां संसारखौ जाहोनायनि गेजेराव माबा मोनसे दावराव जायोब्लाबो बिनि थाखायनो नोङो बेखौ दानस'नानै होयोब्ला गोबां साननो गोनां बाथ्रा गोबां फारसेथिंनिफ्रायबो साननांगोन लोगोफोर नङा होमबा स' नों रागा जोंबानिखि सासे गावनि असे हिन्जावखौनो दानथारनाय बे नोंनि असे हिन्जावनि लोगोसे बे गुबुननिबो फिसाजो नङा होमबा नों गावनि हौवाखौ दानस'नाय बा गावनि हिन्जावखौ दानस'नाय बे 3 नं नावखाथा गामि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय नङा होमबा बे प्रदीप दैमारिया गावनि हिन्जाव अनदुमै दैमारिखौ दानस'नाया गोबां साननो गोनां बाथ्रा सिखाजों न'आबोथ' नायनाय मथे एसे इसां गैया नङा होमबा स' बिनि गेजेराव संख्रि बानलुनि गेजेराव जि जाथाय दावराव जायो बाट बेखौ सिखा रुवाजों माने दावहा नां खुगाजों दावहा नांनायाव जेबो नङा एसे बुजायलाय गावबो बुजिनांगोन जुदि हौवायाबो बुजिया हिन्जावाबो बुजिया अब्ला बिनि गेजेराव बिथांमोनहा आं बिनि गेजेराव जेबो बुंनो हाला मानो होनोब्ला बे हाबा जायो माबोरै हाबा जाखो जुदि बुजिलायाबा नङा होमबा सोरबा बुजिनायनि गेजेरजोंसो हाबा जादों नालाय नङा होमबा नोंनाव गियान दं माबा मोनसे बुजिबाय नों हिन्जावखौ फिनो हानाय नोंहा गियान दं आरो नोंहाबो गियान दं जे नों गावनि हौवाखौ फुजिनो हानाय माबा मोनसे गियान दं अब्लासो बिनि गेजेरजोंसो नोंसोरो हौवा हिन्जाव जानो मोनसे फिथाइ नङा होमबा बे नोंसोरनि गेजेराव हौवा हिन्जाव जानो हानाय मोनसे गोहो दं नङा होमबा स' नोंनाव जुदि बे गोहोआनो गैया कि गावनि हिन्जावखौ फिनो हानाय बा गावनि हिन्जावखौ गावनि हौवाखौ अननो हानाय बे बुजिनो हानाय गोहोआनो गैया अब्ला नोंथांमोना हाबा जानायनि लाब गैया नङा होमबा स' मानो हाबा जादों स' बेफोरबायदिनि गेजेरावनो जुदि नोंनि हिन्जावखौ बुजिया नोंनि हौवाखौ बुजिया नङा होमबा स' बेफोरनि गेजेराव जुदि हाबा जायोब्ला बेफोरबायदि जाथाया फिथाइया जायो अके आं मिथियो कि बांद्राय दावराव जायोब्ला खर'फ्राव दुंनाय जायो नङा होमबा दावराव जायो बाट एसेबांबो गुदुं जाया जे गावनि हिन्जावखौनो बुथारनाय मिथिबायना आंबो मिथियो मिथिबायना नोंल' मानसि नङा जे नोंनि हिन्जावखौ बुथारनाय नङा होमबा नों जे रागा जोंबाय ओरैबायदि नोंनि हिन्जावखौ बुथारनो समान जालायनाय नङा होमबा स' गुबुनफ्रा बोरैथो थांनानै दङ नङा होमबा गुबुनफ्रा बोरैथो थांनानै दङ बिथांमोना गावनि रागाखौ दबथायनाय होननायबो मोनसे बाथ्रा थायो मिथिबायना गावनि रागाखौ कन्ट्रल खालामनाय बा दबथायनाय मिथिबायना गावनि रागायाव खाबु खालामनो हानाय मिथिबायना बे मोनसे खाबु खालामनाय मोनसे बे बाथ्रा दं मिथिबायना स' मा खालाम नों जुदि रागा जोङोब्ला नोंनि हिन्जावखौ अब्ला नोंनि हिन्जावजों रायलायालासिनो थाथ'ब्रा नङा होमबा स' रायलायालासिनो थाथ' बिनि गेजेराव थान्दा जायोबा फैदो गुबुन जायगायाव जायजों रायलायोब्ला गोजोननाय मोनो गावनि लोगोफोरजों बा माबा मोनसे बेफोरबायदि थांनानै नों रायलाय बे नङा कि नोङो थांनानै जुमाय लोंसिनानै नोङो फैनानै न'आव आरो रागासो जोंसिनबावनाय बेफोरथ' बिराद गाज्रि हुदाना जे नोङो रागा जोंनानै थांखाबाय बिनि गेजेराव नों बेखौ दबथायनो माने बेजों रागा जोंनाय बे खारनो होननानै नों रागा जोंनायनिफ्राय बे नांला होननानै नों थांनो लुबैनाया माने मा नोङो बेलेग जायगायाव थांनायानो मा बिनि उनाव जुमाय लोंनानै फैनानै नोङो मा रागासो जोंसिननो फैबाय नङा होमबा जुमाय लोंसिनानै स' बेफोरबायदि खालामनो नाङाब्रा लोगोफोर नङा होमबा रागाया जोंनि जिउआव गोबां सिलिंखार लाबोयो मिथिबायना रागाखौ जों दबथायनो सोलोंनांगौ रागाखौ जों कन्ट्रल खालामनो सोलोंनांगौ स' नैबे दा जाय धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय 3 नं नावखाथायाव जेरै प्रदीप दैमारि आदैया गावनि हिन्जावखौ रागाजों अनदुमै दैमारिखौ बुथारदों दानस'दों सिखाजों नङा होमबा दानदों स' बेबायदि बे मोनसे रागाजों जानाय रागा जोबखांनायनि उनावहाय मा जाबाय बे गावनि खर'खौ
हमनानै थाबाय आयु मा खालामफ्लांखो आङो आंनि हिन्जावखौ आं माबोरै दानस'खो आङो रागा खेथ्रआव बे सानस'नो हायासै बैनि साननाया बिबेगा नस्थ' जाबाय बे समाव रागाया बिनि सानना हनायखौ नस्थ' खालामना होबाय स' बिनिखायनो आङो मा बुङो कि रागाखौ दबथाय माने रागाखौ दबथायनो सोलों रागाखौ खाबु खालामनो सोलों मिथिबायना रागाजों मानिखौ जानला मानला मानसिफोरखौ बुथारलाबायनाय दानस'लाबायनाय बेफोरबायदि जानो नाङा आउट अफ कन्ट्रल जानो नाङा मिथिबायना रागाजों नोङो नोंनि साननो हानायखौ जाजानो नाङा रागाखौ नों दबथायनो नाजा रागाखौ नोङो जेरै जोङो मैदेरखौ जों दबथायो नङा होमबा जेरै जों मोख्राखौ लानानै दबथायो थिग बिदिनो बै मोख्राखौ हमना ला रागा मिथिबायना बै मोख्राखौ हमना ला रागा बै मोख्राखौ बोरैयै दबथायो जों मोनथियो थिग बिदिनो नोंबो बिदिनो नोंनि मेलेमखौ बाहाय आरो बिनि उनाव बे रागाखौ दबथाय रागायाथ' बयबो जोङो आंबो जोङो बारा रागाखौ बिनि नङा कि बे रागा जोंबानिखौ गावनि हिन्जावखौ दानस'नाय मा खोथा बेलाय स' न'खरनि खोथा थायो आं मिथिगौ न'खरनि खोथायाबो इसिबां गिदिर नङा कि गावनि हिन्जावखौ बे दानस'लायनो हालायनाय इसिबांखिनि राइट बेबो सासे गुबुननि फिसाजो आरो बिनि गेजेराव बे गुबुननि फिसाजोखौ लाबोनानै संसार जानो लाबोनो होननानै लाबोबाय बिनि गेजेराव बे गुबुननि फिसाजोखौ नों दानस'बाय नंगा होमबा नोंनि हिन्जाव जानायनि सिगाङो बे गुबुननि फिसाजोसोमोन नङा होमबा बे नोंनि हौवा जानायनि सिगां बे गुबुननि फिसालामोन नङा होमबा थिग बिदिनो आङो गासिखौबो हौवा हिन्जावनि बेलायाव आं गासिखौबो बुङो कि गोबां बांद्राय जाद्रायबाय एसे दबथायनो नाजा गावसोरखौनो गावनि रागाखौ दबथायनो नाजा आरो बिनि गेजेराव नोंनि रागाखौ दबथायनो हायाब्ला सिलिंखार जाखाबाय थिग बिदिनो मिथिबायना जेरै दा अनदुमै दैमारिखौ बुथारदोंमोन आदै प्रदीप दैमारिया बिदिनो जालांबाय थागोन आरो सिगाङाव जि भिडिअ दानस'नाय दानथारनाय गावनि हिन्जाव गावनि हौवाखौनो बेबायदिनो जालांबाय थागोन लोगोफोर स' आं रिकुवेस्ट खालामो गावनि रागाखौ एसे खाबु खालाम स' आं बेखौनो बुंनानै दोनथ'बाय स' गावनि रागाखौ एसे दबथाय लोगोफोर स' बाय बाय